खुलुमबाय SB बड' निउज चेनेलाव नोंथांमोनखौ गासैखौबो बरायबाय आं सिबिरानि ब्रह्म सानसेनि खौरां नायनो मोजां मोनग्रा गासै रायजो राजा नोंथांमोनखौ आंनि SB बड' निउज चेनेलाव गिबियावनो बरायग्रोनानै लाबाय दिनैनि खौरांफोरखौ नोंथांमोननो आङो मिथिहोनो आखायाव लादों नोंथांमोना अननानै खौरांखौ जोबजासे खोनासंगोन होननानै मिजिंथिबाय हा बायलाय फानलायाव गोदान SOP लाबोबाय आसाम सोरखारा गुबुन गुबुन धोरोमनि गेजेराव हा बायलाय फानलाय खालामोब्ला दानिया गोदान SOP नि गेजेरजों थांनो नांसिगोन गुबुन गुबुन धोरोम जेरै हिन्दुनि हाखौ मुस्लिमा बायोब्ला हिन्दुनि हाखौ ख्रिस्टान धोरोमनिया बायोब्ला आरो बेबायदिनो गुबुन गुबुन धोरोमनि गेजेराव हा बायलाय फानलाय जायोब्ला गोदान SOP नि गेजेरजों थांनो नांसिगोन आसाम केबिनेटआव SOP खौ लाबोबाय गिबि मन्थ्रि बिथाङा SOP नि बायदिब्ला हा फाननो थाखाय गिबियाव SDC आव आर'जलाइ होनो नांगोन बेनि उनाव गुबुन गुबुन धोरोमनि गेजेराव बायलाय फानलाय खालामनोब्ला हाया थिक नंगौना नङा बिगोमाया सैथो नंगौना नङा बेखौ नायगोन DC अफिसनिसिम दैथायहरगोन बेनि उनाव DCआ रेभिनिउ डिपार्टमेन्टनि नडेल अफिसियेलनिसिम दैथायहरगोन बेनि उनाव आसाम पुलिसनि स्पेसियेल ब्रान्चनिसिम दैथायहरगोन जेराव मोनब्रै आयदानि सायाव नायबिजिरनाय जागोन जेरै बायग्रानाव बबेनिफ्राय रां फैदों बा फैयो हाखौ बायोब्ला हादरनि आरो समाजनि माबाफोर गाज्रि गोहोम जागोन नामा बायदि बायदि मोनब्रै आयदानि सायाव नायबिजिरनाय जागोन बेनि उनाव फिन SBआ आसाम सोरखारनो रिपर्ट हरगोन आरो DCआ थांखि लागोन बेनि उनावसो गुबुन गुबुन धोरोमनि गेजेराव हा बायलाय फानलाय खालामनो हागोन गुबुन गुबुन धोरोमनि गेजेराव हा बायलाय फानलाय खालामनायनि अनगायैबो गुबुन रायजोआव रेजिस्टार जानाय NGOआबो जोंनि आसामाव हा बायनो नागिरोब्ला बे SOP नि गेजेरजोंनो थांनो नांगोन मानोना मोनसे धोरोमनि NGO जाय केरेलायाव रेजिस्टार जानाय बे NGOआ बरपेटायाव गुवार हा बायदों आरो करिमगन्जजों लोगोसे काछारावबो गुवार हा बायनो नाजाबावगासिनो दं होननानै फोरमायथियो आसामनि गिबि मन्थ्रि डक्टर हेमन्त बिश्व शर्मा बिथाङा प्रमद बर' मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म आरो MP रोनगोरा नार्जारिखौ साबायखर बावदों हाग्रामा महिलारिया जाय खामानिखौ BPFआ मावनो हायाखैमोन बे खामानिखौ UPPLआ मावनानै दिन्थिबाय बेनिखायनो बिथांमोननिसिम साबायखर बावदों होननानै फोरमायथियो हाग्रामा महिलारिया नाथाय मानि थाखाय प्रमद बर' उरखावगोरा ब्रह्म आरो MP रोनगोरा नार्जारिखौ साबायखर बावखो हाग्रामा महिलारिया मा फोरमायथिदों बेखौ नोंथांमोननो मिथिहोनो आखायाव लाबाय हाग्रामा महिलारिया बुंथिदों दि खाम्फा बरगयारी आरो चन्दन ब्रह्मनो टिकेट होनानै बिथांमोनखौ जि साजा होदों बेनि थाखाय प्रमद बर' मन्थ्रि उरखावगोरा ब्रह्म आरो MP रोनगोरा नार्जारिनिसिम साबायखर बावो होननानै बुंथियो बिथांमोनहा 15 बोसोर 27 बोसोर BPFजों थानानै BPFखौ फोथाय खेबसेयाव खालामलांदों जाय साजाखौ जों दोलोआव थानानै होनो हायाखैमोन बेखौ UPPLआ खाम्फा बरगयारी आरो चन्दन ब्रह्मनो टिकेट होनानै साजाखौ होबाय होननानै बुंथियो हाग्रामा महिलारिया मख'नो गोनांदि BTC बिसायख'थिखौ लानानै बियाबफोराव फोसावदिं मेल खुंनायखौ जागायबाय हाग्रामा महिलारिया चिरां जिल्लानि सुबाइजार बियाबनिफ्राय जागायजेनबाय फोसावदिं मेल खुंनायखौ मैयानि सानाव सुबाइजार बियाबनिफ्राय जागायजेननानै अदालगुरियावबो थांदों हाग्रामा महिलारिया जायनाखि सान 22 बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ BPF दोला फोसावखाबाय आद्रा थानाय सा 8 बिजाथिफोरनि मुंखौबो 30 आगस्टनि गेजेरावनो फोसावनानै होगोन होननानै मिथिहोबाय हाग्रामा महिलारिया सुबाइजार बियाबनि BPFनि बिजाथि धीराज बरगयारिया बेखौनो फोरमायथिदों दि आंनि बियाबाव बादायारि दंब्लाबो आं गोरलैयैनो देरहालांनो हागोन 5 बोसोराव UPPL दोलोआ मा खामानि मावदों मावाखै आरो 17 बोसोराव BPFआ मा खामानि मावदोंमोन बेखौ बुजिनानै रायजो राजाफ्रा दा गावसोरनो BPFखौ मदद होनो ओंखारबोदों होननानै फोरमायथिबाय बिजाथि धीराज बरगयारिया BTC बिसायख'थिखौ लानानै रायजो राजानि गेजेराव रंजानायनि थासारि जायनाखि UPPL राजखान्थि दोलोआ सा 8 बिजाथिफोरनि मुं फारिलाइखौ फोसावनानै होबाय बेनि उनावनो बिजाथिफोरखौ जायगा बरायनाय हाबाफारि जागासिनो दङ थिग बेबायदिनो 13 नं चिरां बियाबनि UPPLनि बिजाथि सायखं बसुमतारीखौबो बरायनाय हाबाफारि बानजायदों रायजो राजाया रंजा बाजायै बरायदों सायखं बसुमतारी बिथाङा फोरमायथिदों दि नमिनेशन होनाय समाव 16 निफ्राय 17 रोजा मददगिरिफोरखौ लानानै नमिनेशनखौ गथायगोन होननानै फोरमायथिबाय सायखं बसुमतारी बिथाङा ओजोंहाय 9 नं बनरगाव बियाबनि UPPLनि बिजाथि रबिराम ब्रह्मखौबो लैहोर UPPL दोलोनि मददगिरिफ्रा फैनानै बरायफैदों आरो बिथांमोनहाबो रंजादों बरायनायजों लोगोसे खाग्राबारि गेलेग्रा फोथारनिफ्राय जागायनानै बनरगाव बाजार जानानै बनरगाव गामि सिंजों फिन खाग्राबारि गेलेग्रा फोथारसिम मोनसे हानजा सुरनाय हाबाफारिबो बानजायदों बिथांमोनहा प्रमद बर'आ बिचाराव सोलायनाय लाबोदों
बर' आरो अबर'नि गेजेराव दावराव गैयै खालामदों आरो प्रमद बर'आ गुबुन गुबुन हारि माहारिनि गेजेराव जौगानाय लाबोनो थाखाय भिजन डकुमेन्ट लाबोदों लोगोसेनो गुबुन गुबुन जेंनाखौ सुस्रांनो नाजादों हा-हुनि जेंनाखौ सुस्रांनो नाजादों हानि पाट्टा होदों होननानैबो फोरमायथियो आरो UPPL दोला हारसिङैनो सोरखार दागोन होननानैबो दाबि खालामो UPPLनि बिजाथि रबिराम ब्रह्म बिथाङा ओजोंहाय जमदुवार बियाबावबो चरणजित बसुमतारी बिथांखौबो बरायनाय हाबाफारि लादों बेबायदिनो दासान्दि UPPL राजखान्थि दोलोआबो बिसायख'थिखौ लानानै सांग्रां जादों गुबुन गुबुन प्राइमारिफोराव बिजाथिफोरखौ बरायनायजों लोगोसे जयनिं हाबाफारि लानायावबो मुखुब जादों UPPL राजखान्थि दोलोआ स्मार्ट सिटी गुवाहाटीआव माखासे घन्टा अखा हायोब्लानो दैबाना जानाया गोदान खोथा नङा आसामखौनो दैबानानिफ्राय उदां खालामनो थाखाय खोथा होनाय बिजेपि सोरखारा गुवाहाटीखौ दैबानानिफ्राय उदां खालामनायाव फेलें जानो गोनां जादों थिग बेबायदिनो गुवाहाटीआव आरोबाव दैबाना आरो गुवाहाटीआव दैबाना जानायनि थाखाय सासे सुबुङा जिउबो खोमानो गोनां जादों गुवाहाटीआव दैबाना गुवाहाटीनि खाथि खाला थानाय ओनसोलफोरावबो दैबाना थांनाय साननैसो सिगांनिफ्रायनो अखा हानायनि जाहोनाव गुवाहाटी टाउनजों लोगोसे गुवाहाटीनि खाथि खाला थानाय ओनसोलफोरावबो दैबाना जराबादनि नेशनेल हाइवेआव सासे सुबुङा जिउ खोमानो गोनां जादों गोबां अखा हानायनि जाहोनाव दैनि दाहारजों बुखारलांजानानै सासे 50 बोसोर बैसोनि दुर्गा शर्माया जिउ खोमानो गोनां जादों दैनि दाहारजों बुखारलांजानानै बिथांनि गोथै देहाखौ उनाव नालायाव नांथानानै थानाय हालोदाव बोखांहैनो हादों NRL पेट्रल पाम्पनि साखाथियाव बिथांनि गोथै देहाखौ बोखांनो हादों बेनि उनाव पस्टमर्टेमनि थाखाय GMCH देहा फाहामसालियाव दैथायहरनाय जादों गुवाहाटी टाउनजों लोगोसे गुवाहाटीनि खाथि खाला थानाय ओनसोलफोर जेरै जराबादनि 27 नं राजालामा 6 नं राजालामा बायदिफोराव दैया लोमसावदों लामानि दिगानो गासैबो सोलायजोबदों लामानि जेबो महर नुनो मोननाय जायाखै दैनि गेजेरजोंनो गारि मटरफोरा खारनो गोनां जादों आरो माखासे गारि मटरा खारनो हायाखै जायनि जाहोनाव थांलाय फैलायाव गोबां जेंना मोननो गोनां जादों सरासनस्रा रायजो राजाफ्रा BTCआव ट्राइबेलनि हेंथा जायखिजाया दोलोनो भट दाहो BTCआव BJPनि सोरखार जायोब्ला BTCनि गोहोआ ट्राइबेलनि आखाइनिफ्राय थांगोन सिक्स शिड्यूलनि थांखिया दोरोदगोन बर' रायजो राजाया सेकेन्ड क्लास जानानै थानो नांगोन आरो ट्राइबेलफोरा हा खोमानो नांगोन बे गोख्रों खोथाखौ बुंथिफैदों अल इन्डिया ट्राइबेल स्टुडेन्टस इउनियननिफ्राय BTC बिसायख'थिखौ लानानै खौरांगिरि मेल हांख्रायदों बिथांमोनहा फोरमायथिदों दि ट्राइबेलनि हान्जायानो BTCआव देरहानो नांगौ आरो ट्राइबेल सुबुंफोरनि थाखाय खामानि मावनो नांगौ जोंनि गेजेराव बा BPF UPPLनि गेजेराव नांज्लाय खमज्लाय जानो नाङा आरो ट्राइबेल नङै दोलोफोरखौ जोंखौ सालायनो खाबु होनो नाङा होननानै बुंथिबाय बिथांमोनहा जुदि ट्राइबेलनि हेंथाफोरा जोंखौ सालायफैयोब्ला जों बिबायारि बायदि जानानै थानो नांगोन BJPआ BTCआव गोहोआव फैयोब्ला BTCनि एडमिनिस्ट्रेटिभ गोहोआ नन ट्राइबेलनि आखायाव थांगोन सिक्स शिड्यूलनि थांखिया दोरोदगोन बर' रायजो राजाया सेकेन्ड क्लास जानानै थानो नांगोन ट्राइबेलनि हा हुआ जोबस्रांगोन आरो धोरोमनि बेलायावबो बर' ख्रिस्टियानफोरनिया ST दानजानायजों लोगोसे छत्तीसगढ़आव गिर्जा बा चार्चफोरनि हेंथा जेरैबायदि खामानि जादों बेयो जागोन होननानै सांग्रांथि होबाय बिथांमोना बेनि अनगायैबो फोरमायथिबावदों दि NDAB बिलटिफोरा बर' ट्राइबेलफोरनि रैखाथिनि थाखायनो बा मोनथायनि थाखायनो सोमावसारदोंमोन नाथाय बिथांमोनहा जोंखौ बोखावनायनि राजखान्थि खालामदों बेनिखायनो UPPL आरो BPF नांज्लायनो नाङा आरो जायफोर थाइसे थाइनै रांनि थाखाय BJP दोलोआव थांदों बिथांमोनहा इयुन जोलैनि गाहामनि थाखाय गिदिंबोफिननो नांगौ होननानैबो खावलायो बिथांमोनहा BTC बिसायख'थिनि थाखाय अक्ट' फोसावबाय आरो अक्ट' फोसावनायनि उनावनो BTCआव मडेल कड अफ कन्डाक्ट नांबाय मडेल कड अफ कन्डाक्ट नांनाय लोगो लोगोनो बाक्सा डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटनिफ्राय मोनसे अर्डार बा बिथोन फोसावदों बेंक आरो फाइनान्सियेल इनस्टिट्यूशनफोरनि अनगायै जायफोर बिथांमोनहा लाइसेन्स लानानै हाथियार लादों बिथांमोनहा जाहाथे गाव गावनि हाथियारफोरखौ खाथिसिननि पुलिस थानायाव गथायनानै होयो बा जमा होयो बेनि थाखाय बाक्सा जिल्लानि प्रशासना बिथोन होबाय 10 सेप्तेम्बरनि सिगांनो जाहाथे हाथियारफोरखौ गथायनानै होयो बेनि थाखाय बिथोन होदों आरो जाहाथे प्रपार रिसिप्ट लायो बेनि थाखायबो बिथोन होदों ओजोंहाय पुलिस थानानि कास्टडियावबो जाहाथे हाथियारफोरखौ रैखाथियै लाखियो आरो BTC बिसायख'थिनि रिजाल्ट फोसावनायनि 1 सप्तानि गेजेरावनो जाहाथे हाथियारफोरखौ गथायनानै हरफिनो बेनि थाखायबो बाक्सा डिस्ट्रिक्ट मेजिस्ट्रेटनिफ्राय अर्डार फोसावदों BTC बिसायख'थिनि थाखाय अक्ट' फोसावबाय आसामनि बिसायख'थि आय'गा बिसायख'थिखौ लानानै दा मोनफ्रोमबो राजखान्थि दोलोआनो गोख्रों जादों बे समावनो अदालगुरियाव BJP राजखान्थि दोलोनि गेजेराव गेदेर गुगानाय BJP राजखान्थि दोलोनि सा 40 दैदेनगिरिफ्रा BJP दोलोखौ एंगारनानै BPF दोलोआव हाबबाय हाग्रामा महिलारि बिथांनि नुजाथिनायाव सा 40 BJPनि दैदेनगिरिफ्रा BPF दोलोआव आखाइ हमबाय बेनि मादाव अदालगुरि जिल्ला किसान मर्चानि नेहाथारि एबा धनश्री मण्डल BJPनि
बारग' आफादगिरि मिन्टु दैमारी बिथांजों लोगोसे डिस्ट्रिक्ट लेभेल ओबीसी मर्चा जेनेरेल सेक्रेटारि अनन्त डेका धनसिरि समष्टि TCLCC नि भाइस चेयारमेन सम्बा बसुमतारी मण्डल भाइस प्रेसिडेन्ट केशव छेत्री मण्डल सेक्रेटारि दीपाली बसुमतारी बिथांमोनजों लोगोसे गासै 47 बीजेपी राजखान्थि दोलोनि दैदेनगिरिफ्रा बीजेपी दोलोखौ एंगारनानै हाग्रामा महिलारिनि नुजाथिनायाव BPF दोलोआव मैया हाबबाय। बीजेपी दोलो एंगारनायनि सायाव बिथांमोनहा फोरमायथिदों दि बीजेपी दोलोनि जि नीति आदर्श बेयो गैया जालांदों, बेनिखायनो बीजेपी दोलोखौ एंगारनानै BPF दोलोआव हाबफैदों होननानै फोरमायथिदों बिथांमोनहा। जम्मु एन्ड काश्मीराव जोमै बेफ्रुनायनि थाखाय गोबां रोजा अखा हानायजों आरो हा गिसिगानायजों दासान्दि गोबां सुबुंफ्रा जिउ खोमानो गोनां जागासिनो दङ। फ्राय 150 नि बांसिन सुबुंफ्रा दासिमाव जिउ खोमानो गोनां जाबाय। दा फिन आरोबाव वैष्णो देवी थानसालियाव थांनाय लामायाव हा गिसिगानाय जाथाय जानायजों थैनायनि सुबुं अनजिमाया बांनानै 32 जाबाय आरो 20 नि बांसिनानो जोखोम जानो गोनां जादों। वैष्णो देवी थानसालियाव थांबाय थानाय समावनो हाजोनिफ्राय हाया गिसिगादों, जायजों गोबां हा आरो गोबां गेदेर गेदेर अन्थाइफोरा गोग्लैसिनदों, जायजों सिबियारिफ्रा जिउ खोमानो गोनां जादों। फोरमायथिनाय बायदिब्ला खाथ्रानिफ्राय वैष्णो देवी थांनाय लामायाव हाजो गाखोनानै थांनाय लामायावनो बे जाथाया जानो मोन्दों। रोजा अखा हानो हागौ, जोमै बेफ्रुनो हागौ होननानै IMD अदेबानि बोथोर बिगियाना फोसावखादोंमोन। नाथाय बोथोर बिगियाना सांग्रांथि फोसावखानायनि उनावबो वैष्णो देवी थानसालियाव थांनाय लामाखौ एडमिनिस्ट्रेशना बन्द खालामाखै। बेखौ लानानै एडमिनिस्ट्रेशननिसिम सोंथि खालामदों। मानि जाहोनाव बोथोर बिगियाना सांग्रांथि फोसावखानायनि उनावबो एडमिनिस्ट्रेशना वैष्णो देवी थानसालियाव थांनाय लामाखौ मानो बन्द खालामाखैमोन बेखौ लानानै सोंथि खालामदों आरो बेबायदि जाब्रबथाय जानायनि उनाव दासो वैष्णो देवी थानसालियाव थांनाय लामाखौ बन्द खालामबाय। बेखौ लानानै गोबाङा सोंथि खालामदों। फोरमायथिनो गोनांदि वैष्णो देवी थानसालियाव थांनाय लामायाव हाजो गिसिगानाय जाथाय जानानै 32 सुबुंनि जिउ खहा जानायनि अनगायैबो जम्मु एन्ड काश्मीराव गोबां अखा हानाय आरो जोमै बेफ्रुनायजों थांनाय 12 सानावनो 136 सुबुंफोरा जिउ खोमानो गोनां जादों, जायनि मादाव 129आनो सिबियारिफोर। जम्मु एन्ड काश्मीरनि काठुआ आरो रियासी जिल्लायाव जादों बे जाथाया। जोमै बेफ्रुनायजों गोबां रोजा अखा हानायनि जाहोनाव हाजोनिफ्राय हाब्रुजों लोगोसे अन्थाइ आरो गेदेर गेदेर दंफां लाइफांफोरा गिसि गाबोनायनि जाहोनाव सिबियारिफ्रा जिउ खोमानो गोनां जादों आरो दा रैखा खालामनायनि हाबाखौबो मावगासिनो दङ जम्मु एन्ड काश्मीरनि दाब दाब जायगाफोर, जाय जायगाफोराव खैफोदजों मोगा-मोगि जानो गोनां जादों। SDRF, NDRF आरो पुलिसनि हान्जाया दा रैखा खालामनायनि हाबाखौ गोख्रोङैनो मावगासिनो दङ। खौरांखौ जोबजासे नायनायनि थाखाय आंनि गोसो गोरबोनिफ्राय रोजा रोजा खुलुमनायखौ जासिहरनाय थाबाय। गाबोननि समाव आरोबाव जों बेबायदिनो गोदान खौरांजों लोगोसे लोगो मोनफिनगोनखौ मिजिंथिबाय। गोजोन्थों।